जोंनि जि दलनि निति आदर्श, बे निति आदर्शखौ मोजां मोननानै जोंनि जि 40था समस्ति दं बिटिआर ओनसोलाव, बे ओनसोलाव गुबुन गुबुन दोलोनिफ्राय अनेक जइन जाबोगासिनो दं। थिग बिदिनो जोंनि बिपिएफ दोलोनिफ्रायबो जेनेबा एकदम माने गिदिर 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 गोलावफ्रानो जेनेबा खाम्फा बिथां आरो चन्दन बिथांमोन आरो बिदिनो अनेक जइन जाबोदों। थिग दिनै बिदिनो नैबे सालाकाटि ओनसोलनिफ्राय, जोंनि सालाकाटि समस्तिनिफ्राय फ्राय 60जनसो, 100 जन। 100, 100। बारा दं। 100नि बारा बिथांमोना दिनै जोंनि दलनि निति आदर्शखौ मोजां मोननानै जइन जाफैदों। इउपिपिएलनि थासारिया? सालाकाटि हिसाबै हाग्रामानि जि 17 बोसोरिया सासन, बे सासनाव नैबे सालाकाटि समस्तिनिफ्राय देरहासार बसुमतारी बिथाङा 10 बोसोर इएम दंमोन। खिन्थु दा जों नुनो मोन्दों, सालाकाटि ओनसोलाव खामानि मावफैनानै आं फ्राय 2 बोसोरसो जाबाय सालाकाटि ओनसोलाव गिदिंनाया, खिन्थु सालाकाटि समस्ति हिसाबै बेवहाय जेबो उन्नति नुनो मोनाखै। लामानि खेथ्रआव हक, जिखुनु खेथ्रआव हक, आं फ्राय अलमस्ट आं सालाकाटि ओनसोलखौ गिदिंजोब्बाय, खिन्थु बिदि उन्नति जेबो नुवाखै। खोनानो मोन्दों नोंथाङाबो। बे केन्डिडेटनि माबायाव आं एसे उसुबिदा मोनो होननो, थैबाबो होननोसै आङो। बे जोंहा हाइकमान्ड दङ, जोंहा मोनसे जोंनि दोलोनि मोनसे गणतन्त्र दल हिसाबै, गणतान्त्रिक जोंनि जि दल हिसाबै, डेम'क्रेटिक जि दल हिसाबै जोंहा हाइकमान्ड दं। बे हाइकमान्डनिफ्राय जायखौ हरगोन जों बेखौ मानिनानै लागोन। आरो सोरनिबा जुदि फैयोबा, जेनेबा जोंनिबो फैयोबा, बेवहायथ' होननांगौ जेबो दरखार गैया आरोखि। इउपिपिएल दोलो हिसाबै माबायदि गोख्रों सालाकाटिनि ओनसोलाव? सालाकाटिया दा होननो थाङोबा जोंना जुद्ध'आथ' फ्राय माबाजोंसोमोन नालाय, जेनेबा बिपिएफजोंसोमोन नालाय, अलमस्ट बे जेनेबा बिराद गोबाव सासन खालामबोबाय। सालाकाटि हिसाबै समस्तियाव बे देरहाबोबाय, 10 बोसोर जाबोबाय, बियो इएम जाबोबाय। दा बे हिसाबै जुदि नायनो थाङोबा, नैबे समाव जाय बिनि खर्मिफोर दंमोन, जाय बिनि खौ मोजां मोनग्रा मानसिफोर दंमोन, बिनि जा खामानि मावनाय रावखौबो बे नायबोआखिसै। बे खेथ्रआव बेनिफ्राय बयबो गुगाबोबाय बेनिफ्राय। ओमफ्राय दा बेनाव खामानि मावनो थाखाय बेनाव मानसियानो गैला, बेनाव बिदि अबस्था। इउपिपिएला माबायदि थासारियाव सालाकाटियाव? इउपिपिएल हिसाबै जोङो देरहागोन, 100% जोङो सियर इउपिपिएल हिसाबै। UPPL जिन्दाबाद। जिन्दाबाद, जिन्दाबाद।